लोगोफोर दिनैनि बे गुबुन मोनसे शर्ट आपडेट भिडिअआवहाय नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनो थालायबाय। लोगोफोर दिनैनि बे भिडिअनि गिबि आपडेटआवनो होग्रोनो सानदों आङो। नोंथांमोनाथ' बगाजुलि कमेडियान चेनेलनि गेजेरजों हगारनाय संदान आबुं बर' सावथुनखौ पार्ट 1 निफ्राय लानानै पार्ट 9 सिम गोबाङानो नायखांबाय जानो हागौ। बिथांमोना बे संदान आबुं बर' सावथुनखौ पार्ट बाय पार्ट बगाजुलि कमेडियान चेनेलनि गेजेरजों हगारगासिनो दङ आरो दाख्लैसो बिथांमोना पार्ट 9 खौबो एबा एपिसोड 9 खौबो हगारनानै होदों। दा बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै रायजो राजा नोंथांमोना सोरबाफोर बे संदान सावथुनखौ नायाखैब्ला एबा नुवाखैब्ला बगाजुलि कमेडियान चेनेलाव थांनानै नायहैनो हागोन दे लोगोफोर। बिथांमोनाथ' पार्ट 1 निफ्राय लानानै पार्ट 9 सिम अलरेडि हगारखाबायानो आरो थाबैनो पार्ट 10 आबो नोंथांमोननि सिगाङाव फैगासिनो दङ दे लोगोफोर, एबा नोंथांमोना पार्ट 10 खौबो थाबैनो नुनो मोनसिगोन। बिनिखायनो लोगोफोर नोंथांमोना सोरबाफोर बे संदान सावथुनखौ नायाखैब्ला बयबो थांना नायहैब्लानो जाबाय बगाजुलि कमेडियान चेनेलाव। आरो जायफोरा एपिसोड 9 खौ नायखांबाय बिथांमोना फैनो गोनां एपिसोड 10 खौ नायनो थाखाय जानांगौ एक्साइटेड जाखाबाय। जायफोरा नायनो थाखाय एक्साइटेड जाबाय बिथांमोना एसे नेनानै थाथ'योब्लानो जाबाय। बिथांमोना सानथाम सानब्रैनि गेजेरावनो बिथांमोना पार्ट बाय पार्ट एबा एपिसोड बाय एपिसोड हगारगासिनो दंखायो। दा नोंथांमोना साननैसो नेनानै थाथ'योब्लानो जाबाय। आरो नेक्स्ट आपडेटआव दङ बिबि प्रडाक्शन बेनारनिफ्रायबो मोनसे गोदान मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ दे लोगोफोर। आरो बे मिउजिक भिडिअनि मुङानो जादों गोदान बोसोरा सफैलायबाय। आरो बे मिउजिक भिडिअआवनो फाव खालामनायखौ नुनो मोनगोन मनिषा मुसाहारि लोगोसे बिलास बसुमतारी बिथांमोनखौ। लोगोफोर नोंथांमोना बिथांमोननि बे गोदानै फैनो गोनां गोदान बोसोरा सफैलायबाय मिउजिक भिडिअखौ बे साननैसोनि गेजेरावनो बिबि फिल्म प्रडाक्शन चेनेलाव नुनो मोनसिगोन दे लोगोफोर। लोगोफोर बिदिब्ला दिनैनि मोननैसो सुंद' आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां बर' सावथुनफोर आरो बर' मिउजिक भिडिअफोरनि बागै आपडेटफोरखौ मोनबाय थानो थाखाय चेनेलाव गोदानै नायदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।